हाय फ्रेन्ड्स, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे बड' टेक हेल्प इउटिउब चेनेलाव बयखौबो खेबसे बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव पेन कार्ड आरो आधार कार्डखौ नोंथाङा माबोरै गावनि मबाइलजोंनो लिंक खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिनै फारि फारि खोन्थालांनो नागिरदों। गिबियावनो जिखुनु ब्राउजिं एप्स मोनसे खुलिना लानानै नै आङो गुगोल एप्सखौ खुलिबाय। बेनिफ्राय बेयाव इनकाम टेक्स डट गभ इन डट सार्च खालामनोसै। इनकाम टेक्स डट गभ डट इन सार्च खालामनोसै। बिनि उनावहाय नै इनकाम टेक्सआव आङो माबानोसै थुना होनोसै। बिनिफ्राय गाहायाव फैनानै नैबे लिंक आधाराव थुना होदो। लडिं जागासिनो, दसे नेथ'दो। इन्टार दा फलोइं डिटेल्स, गासैबो डिटेल्सखौ होजोबनो होदो। गाहायनि गासैबो डिटेल्सखौ होजोबनो होदो। गाहायाव गिबियाव पेन कार्ड नाम्बारखौ बिदो, बेखौ होनोसै आङो। सेकेन्डआव आधार नाम्बार बिदो, बेखौबो होनोसै। नैयाव आधार बिगोमानि नामखौ बिदों, जायनि नामाव आधारा दङ बा जायनि पेन कार्डजों आधारखौ लिंक खालामगोन बेनि नामखौ बिदों। बेयाव होनोसै आङो। बेयाव जिखुनु मबाइल नाम्बार होबानो जाबाय। मबाइल नाम्बार बिदो, बे मबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बेयाव आं आंनि मबाइल नाम्बारखौनो होनोसै। बेनिफ्राय गाहायाव फैनानै I agree to validate my आधार डिटेल्स, बेयाव थुना होदो खेबसे। बेनिफ्राय गाहायाव फैनानै नै गोथां नुनाय लिंक आधाराव थुना होदो। बिनिफ्राय नैबे गोथां नुनाय भेलिडेटआव थुना होनोसै, थुना होदो। बेयाव आंना माबाया आधार कार्डआ लिंक जाबाय पेन कार्डजों।